खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 फागुन दान 1431 एबा 23 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मोजाङै जागायगोन। फरायसाफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ, जाय बिसोरनि जिउ राहायाव सोलायनाय लाबोगोन। जुदि नोंथाङा गोदान गारि बायनो सानदोंब्ला दिनैनि साना बेनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनैनि साना बे राशिनि आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। बिसोरो मोजां कम्पानिफोरनिफ्राय साख्रिनि खाबुफोर मोननो हागौ। सरासनस्रा जाग्रा आदाराव गोसो होनाया गोनां। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। नोंथाङा मोनसे गोदान गौथुम एबा बाहागोदारियाव हाबनो हायो। नोंथाङा फालांगियारि मावथांखिफोरनि बादै गोसो गुदुं आरो फोथायथि दं। बेनिखायनो नोंथाङा इयुनाव आबुं जाफुंसार जानो हागोन। जुदि माबाफोर आयेनारि आयदाया थाबथानानै दं, अब्ला नोंथाङा दिनै जाफुंसार जानो हागौ। नखर आरो लोगोफोरा खुसि सम आरो गोसोखांथाव फोरबोफोरखौ फालिनो थाखाय ज' जागोन। गथ'फोरा गावसोरनि आनजादआव जाफुंसारगोन, जाय गासै नखरनि थाखाय मोनसे रंजानाय। राङारि फालांगि आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फानि सोदोबा नोंथांखौ मोजां गोसोआव लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनो नाजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि आथिखालनि जेंनानि मोनसे गोजोनथाव राहा नागिरनांगोन। गोदान गोहोआ बांगोन। नाजानाया जाफुंसारगोन। फालांगिनि दिगा दावगानाय। माखासे गोसोआरि जिंगाफोर सोमजिगोन। फालांगियाव जौगागोन। फालांगियाव सरासनस्रा थासारिया गोहोम गोग्लैगोन। समाजारि बिबानफोरखौ आबुं खालामनाय जागोन। सावस्रि मुलाम्फाफोर थागोन। नोंथाङा जोबोद मोजां जुलियारि सुखु मोनगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ गोसोजों मावगोन। आजै-आजौनि सम्फथिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। खुरमा बाहागिफोरा मोजाङै आखु दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना सुबुंफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै रां मोननो हागौ। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा मावख'नि बैसोगोराफोरनिफ्राय मोनसे मोजां फिननाय मोनगोन। दिनै लानाय मोनसे जर'खा थिरांथाया इयुनाव गोहोम गोनां जागोन। दिनै नोंथाङा बांसिन अननाय आरो मान मोनगोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थिखौ दिन्थिनो मोनसे खाबु मोनगोन। सासे सिनायजानाय सुबुंनि मददआ नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। सिंह राशि। मोजां फालांगिनि खाबुफोरा नोंथांनि फालांगिखौ फेहेरनाय आरो जौगानायाव हेफाजाब होगोन। नोंथाङा गोदान बिथिङाव गावनि सिनायथिखौ गायसननो थाखाय थियारि जागोन। रांखान्थियारि महरै नों रैखाथि गोनां थागोन आरो सम्फथियाव रां थिसननो हागोन। गथ'फोरा गाव गावनि आयदायाव मोजाङै दिन्थिफुंगोन आरो नोंथाङा बिसोरनि सायाव गोग्गानाय मोनगोन। नखरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे मोजां मोननाय आबहावा सोमजिगोन। गोलाव समनि बेमारफोरजों जुजिग्राफोरा गावसोरनि फोथायथिखौ बेरामनिफ्राय बारग'नायाव मदद मोनगोन आरो सावस्रियाव जौगानाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि।
नोंथांनि हाथरखिफोरा दिनै नोंथांनो सरासनस्रा नङै गोहो होगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खहा सुफुंनाय आरो दाहारफोरा जोबनायाव नोंथांनिसिम फैगोन। दिनैनि साना एसे बानाय गोनां जानो हागौ। बेनिखाय नोंथाङा माखासे सोरजिलु हाबा मावनानै सानखौ गोसो बोनो हायो। नाङा-फाङा दावबायनाया मेंनो रोङै फोरमान जानो हागौ आरो गोजोन गैयैनि जाहोन जानो हागौ। मोनसे गोदान रमान्टिक सोमोन्दोआबो दिनैनिफ्राय जागायनो हागौ। नोंथांनि गोसोआव रांनि सोमोन्दै माखासे सानथांखि थानो हागौ। बे साना जुलि जानाय जिउनि बयनिख्रुइबो जुनिया सानफोरनि गेजेराव मोनसे जागोन। नोंथाङा समाजाव मान आरो मान-सन्मानबो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे जेंनाजों एसे जेंनायाव गोग्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साखाथिनि सोरनिफ्रायबा रां मोनगोन। नोंथांनि पार्टनारनि बिहोमाया गोनांथार हाबाफोराव गोहोम गोनां जागोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै बायजोआव थांनाय समाव गारिफोरखौ बाहायनाय समाव सांग्रां जानांगौ। न'निफ्राय बायजोआव ओंखारनायनि सिगां, जुदि नोंथाङा न'आव सासे हिनजावसानि बोर लायो अब्ला नोंथाङा थारैनो मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। बेयो फालांगियाव थाग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां सम आरो नोंथाङा मोनसे गोदान बाहागोदारियाव हाबगासिनो दं। फालांगि आरो रांखान्थियारि मावथांखिफोरा मोजाङै सानना नायनाय आरो नांथाबनायनि उनावसो आबुं आरो जौगालु जागोन। नोंथाङा गोनांथार सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैनो हागोन आरो बिसोरजों सोमोन्दो गायसननो हागोन। रांखान्थियारि महरै दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन, नाथाय नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायनांगोन। गोदैया नोंथांनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव फैगोन। दिनै नोंथांनि बिमा-बिफाजों माखासे गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोमो गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रां थिसननायनि थाखाय मोजां जानो हागौ। माखासे नारसिननाय आरो गोरोबलायैफोरा नोंथांखौ रागा जोंहोनो हागौ आरो जिरायनो हायै खालामनो हागौ। दिनै बबेहायबा साख्रिनि जासिगोन। रावनोबो रां दाहार दाहो। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो बेखौ सांग्राङै सान। मुलाम्फानि बाथ्राखौल' नायनाङा, नाथाय जानो हाथाव खहाखौबो सान। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि इयुनखौ लानानै जिंगा सिगोन। नोंथांनि राङारि सम्पदफोरा बांगोन। गोसोआरि दिदोमथि आरो सानथौआरि गोराथिनि थाखाय खामानियाव जाफुंसारनाया गोरलैयैनो फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि साना थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि समखौ लोगोफोर आरो बाहागिफोरजों हगारगोन, जाय नोंथांनि सोमोन्दोआव गोदै लाखिगोन। दिनै नोंथाङा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। फालांगियारि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोनांथार जागोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा थांनाय सानफोराव जानाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो हागोन आरो थालांनाय खामानिजों दावगालांनो हागोन। दिनै नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि जिरायनाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव बांसिन सम होनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन आरो हाबिला गोनां मावथांखिफोरा गोख्रैथि मोननो हागौ। गोदान बिथिङाव आगान होनाय एबा गोदान बाहागोगिरिफोरजों सावरायनाय समाव नोंथांनि सोदोब आरो सानस्रिफोरखौ सांग्राङै सायख'।
नोंथाङा हानजायारि सावरायनाय, सावरायमेल आरो जथुम्माफोराव बाहागो लाना नोंथांनि बिबुंथिफोरखौ गोरलैयै फोरमायनो हागोन। नखरारि आबहावायाव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिफोरखौ फोजोबनो हायो। नखरनि सोद्रोमाफोरजों दावबायनाया रंजानाय आरो गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। मीन राशि, दिनै नखरारि बेले-बेजाया नोंथांनि गोसोखौ जेंना खालामनो हागौ। खामानियाव मासि जौगानायनि जाथावना दं। सासे थि सुबुंनिफ्राय राङारि मुलाम्फानि खाबु थायो। सानजौफुनि उनाव नोंथांनि मुडआ गोजोननाय मोनगोन। दिनै गोदान खामानि जागायनो साहस गैया। फालांगियारि नोजोरजों दिनैनि साना सानजेर जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोगोन। दिनैनि साना रमान्टिक सोमोन्दोनि थाखाय साबजाथाव। बादायगिरिफोरा नोंथांखौ फेजेननो हागौ। जुदि नोंथाङा दिनै जायखिजाया खामानियाव नांथाबना थायो अब्ला बेयो जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।